बे गेमानो जाहैबाय आथोन गेलेनाय गेम आं दाखालि भिडिअ बानायखादोंमोन जायफोरा नायाखै मोजाङै नायना लानांगौमोन आरो नायालासिनो मोजाङै नायालासिनो गोदाव सोराव कमेन्ट हरदों बबेयाव नुगोन मागोन लाइभ नुगोन नामा लाइभथ' नुवा आं लाइभनि बाथ्रा बुङाखै बेहाय लाइभ नुनाय नङा मानो होनबाथाय बियो आयेननि बेरेखा माने मा टिभिफोरनि थाखाय इउटुबफोरनि थाखाय आयेननि बेरेखा नाथाय बै हादोरनि थाखाय बे आयेननि बेरेखा नङा बै हादोराव जायफोरा थांनानै नायगोन बिथांमोना नुगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै जोङो मोनथामसो टपिकनि सायाव बा मोनथामसो खौरांनि सायाव खोथा सावरायगोन गिबि खौरां दङ जोंहा एबसु आफादा दाखालि एक्सन टिभिनि थाखाय सोमावसारनो थाखाय आखाइ लादोंमोन बा सोमावसारनो थाखाय बुंदोंमोन आरो नाथाय बै सोमावसारनायखौ बोखांफिनना लादोंमोन थिग बेबायदिनो मैयाबो मोनसे सोरखारजों सावरायनानै एबसु आफाद बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे हारिमु आफाद बिथांमोना मैयाहाय सरकारजों सावरायबाय आरो गाबोन सोमावसारनो गोनां बे सोलोंथाइ बिफाननि माखासे थांखिखौ लानानै गोदान थांखिखौ लानानै सोमावसारनो नागिरदोंमोन जेरै क्लास 6निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ इंराजि खालामनो नागिरदोंमोन बेखौ लानानै गाबोन सोमावसारनो गोनांमोन नाथाय बेखौ सोरखारजों रायज्लायनानै बोखांफिनबाय बा दोनथ'नाय जाबाय बेबायदिनो जोंनि आफाद गौथुमफोरा बोखांफिनना लाफिनगासिनो दङ थांनाय बावैसो सान सिगांबो बिदि जाथाय जादोंमोन आरो दा बिदि जाथाय जाबावदों दा जियानो जादोंला बे मोनसे थांबाय खौरां आरो मोनसे खौरां फैदों बे खौराङानो जाहैबाय सलरपारायाव बेथ' गोजां बोथोर नङा बे दैज्लां बोथोरनि अखा हानाय समाव सलरपारायाव एभिएसन खालामहांदों आसाम सोरखारनि माखासे आइडिया होननानै खोनादों आसाम सोरखारा गोबां एभिएसन खालामगासिनो दङ जेब्लानिफ्राय चिफ मिनिस्टारा हिमन्त बिश्व शर्मा जादों बिथाङा एभिएसन खालामगासिनो दङ बरबारियाव खालामबाय गोबां जायगायाव खालामबाय नङा होमबा लोगोफोर गोबां आलाय सिलाय जाबाय जोंनि बर' फिसाफ्राबो आलाय सिलाय जाबाय आरो गुबुन गुबुन हारिनिफ्राबो आलाय सिलाय जाबाय बेबायदिनो अखा बोथोराव एभिएसन खालामनाया गोदान नङा दा गोबां साननानै नाय गोबां आलाय सिलाय जागोन दा बिथांमोना अखा बोथोराव एभिएसन खालामजाब्ला दा बेखौनो आं बुंनानै होबाय जाहाथे गेदेर गोलावफ्रा एसे बुजियो बिथांमोनहा बुजिखानो नङा मानोना बिथांमोना रां रुफा मोनगोन मानोना दरमा मोनदों सोरखारनिफ्रायनो बिथांमोनखौ बुंनानै जेबो लाब गैया जायफोरा बुजिनो गोरों बिथांमोना बुजिखागोन अब्ला जों दा सावरायगोन नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलाव सासे बर' फिसाया दहाय फुंनि 7 रिंगासो समाव दुब्लियाव हालेवबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों जायगायावनो जिउ गोमादों गोबां साननो गोनां दैज्लां बोथोरावबो सारअन्थाइजों थैयो दैबानाजों थैयो आरो गोजां बोथोरावबो गोजांनायजों थैयो सोरबा माने जोंनि मानसिनि जिउआ जेरावबो सान्ति गैया होननाय बायदि आरो जेखि मेखोन थैलागासिनो दङ आरो मोनसे खौरां बे खौरां जाहैबाय जोंनि बे आसामनि बिदा फंबाय बिदाखौ बुथारदों बेंगालुरुआव बे जाथाया जादों अट' ड्राइभारजों माने बिसोर अट' गाखोदोंमोन आहमेद मुंनि सासे सुबुङा गावनि फंबायजों अट' गाखोदोंमोन बेंगालुरुआव ओमफ्राय बेहाय अट'नि बेसेनखौ बांद्राय लानायनि थाखाय आहमेद आरो अट' ड्राइभारनि गेजेराव नांलाय खमलाय जादोंमोन नांलाय खमलाय जानाया बिसिना गिदिरसिन जालांबाय बे गिदिरसिन जालांनायावनो बेबायदि जाथाया जादों माने अट' ड्राइभारा बुथारदों आहमेदखौ दा बे अट' ड्राइभारखौ एरेस्ट खालामबाय आरो हमजानाय अट' ड्राइभारनि मुङानो जाबाय आटवान बे बेंगालुरुनिखा कर्नाटकानि थागिबि दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन दायो जोबथारनायाव जों मोनसे खौरां लाबोगोन बे खौराङानो जाहैबाय दाखालि बयजों आं मोनसे फोसावदोंमोन मोनसे भिडिअ बानायदोंमोन बै भिडिअ आं बुंदोंमोन जे सुइडेन हादोराव मोनसे खेला जागासिनो दङ जाय खेलाया आं बुंनो हाया दा बेखौ दाखालिनि भिडिअखौ नायबानो जाबाय बे खेलाखौ दा लाइभआव नुनो मोननाय नङा बेखौ लाइभआव नुखाया मानि थाखाय नुवा होनबाथाय बेबायदि लाइभआव होनाया आयेननि बेरेखा बा बेखौ इउटुबाबो गनाया आरो टिभिफोराबो गनाया दा बेनिखायनो बेखौ लाइभआव होनाय जाया जायफोरा मोगथाङाव थांगोन बिथांमोनासो बेखौ नुगोन आरो दा बेखौनो गोबां मानसिफ्रा आंनाव सोंहरदों बोरै नुगोन लाइभआव दा बोरै नुगोन लाइभआव आं बेहाय बुंदों लाइभआव नुवा जायफोरा फिल्डआव थांनानै नायगोन बिथांमोना नुगोन आरो दा बे गेमा दासान्दि सोलिगासिनो दङ सुइडेन हादोराव बे गेमानो जाहैबाय आथोन गेलेनाय गेम आं दाखालि भिडिअ बानायखादोंमोन जायफोरा नायाखै मोजाङै नायना लानांगौमोन आरो नायालासिनो मोजाङै नायालासिनो गोदाव सोराव कमेन्ट हरदों बबेयाव नुगोन मागोन लाइभ नुगोन नामा लाइभथ' नुवा आं लाइभनि बाथ्रा बुङाखै बेहाय लाइभ नुनाय नङा मानो होनबाथाय बियो आयेननि बेरेखा माने मा टिभिफोरनि थाखाय इउटुबफोरनि थाखाय आयेननि बेरेखा नाथाय बै हादोरनि थाखाय बे आयेननि बेरेखा नङा बै हादोराव जायफ्रा थांनानै नायगोन बिथांमोना नुगोन बेखौसो आं बुंदोंमोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि